ओमफ्राय आंना बोराया ओंखाम जाखांनाय लोगो लोगो हरनि ओंखाम जाखांबाथाय मा खालामो खालि कम्बल सिङाव हाबबाय मुभि नायबाय थाबाय पुरा टुकुर टुकुर टुकुरनो एकदमबारे खाथियाव लालायनानै मबाइलखौ आङो ओरै खालामना होबाय थायो इयो आरो ओरै लांफिनबाय थायो नोंखौनो मिनिनो ओंखारदों आङो इदिसो जोमो देलाय मानो जोमाहैलाय मिनिना दोनसै आं बोरैबा नायबाथाय बोरैबा नायबा थिग मिनिनो ओंखारो आं बोरायना नाय आंनि बोरायखो खान्दायाव आथिया गोजानाव थानायखाय गानाबा नै निखियासो मोजां नुयो फै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दायो खैथा जाखो टाइमा जायखिजाया हरनि ओंखाम जानो थाखाय रेडि खालामगासिनो आरो जोङो सानैजों रावबो गैया नालाय ओमफ्राय सानावहानो संनाय आरो ओंख्रि नै मामोन लायो बिलाहि ओमफ्राय आलु ओमफ्राय ना मटर ओमफ्राय बेखौ माने ओंख्रिया दंबावो नालाय बेयो ओमफ्राय दा जोङो बेखौनो जानो नागिरदों ओमफ्राय फारसेथिंजा नै ओंखाम जानना होदों फारसेथिंजा ओंख्रि गुसुखौ फुदुंगासिनो आरोना ओमफ्राय बोरायखौ बिराद मिनिखाबाय आं दिनै माने रावबो गैयैखाय बेखौनो जानोसै आरोना आरो बिराद टेस्टि जाखादोंमोन जेबो बाथोन थाथोन नांलायला ना हर माने गोजांबायबो ना बाबायबो एसेमोन ना बाबाबो बायाबाबो आरो एसे आगोलावसो जाखादोना जोङो आरो दा माबा जाना फैलायबाय खाथिनि सकआवहा थांनानै मम' जानानै फैलायबाय बोराय बुरि सानैजों ओमफ्राय दा बिनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनायाव लाहार फाहार फैबाय फिथा जानांगौ फिथानि जोंहा मा फिथा जागोनबा जोंहा मा होनो नों मा फिथाखौ मोजां मोनो एनथाबल' अनलि खालि एनथाबल' इनिया आंना बोरायाना फिथा मा फिथा जागोन नोङो नों मा फिथाखौ बांसिन मोजां मोनो होनबा खालि एनथाबल' आरोना ओमफ्राय आं एनथाबखौ बारा मोजां मोना थावनि फिथाखौ बांसिन मोजां मोनो मादैमोननाव जानाया इमान टेस्टि जाखादोंमोन हुगुमा फिथा लावदुम फिथा मिथिया बबेयाव मा होनोबा मायो लावदुम फिथाया माने लावदुम फिथाबो होनो ओमफ्राय हुगुमा फिथाबो होनो आरोना गेदेर गेदेर माबायाव सावो जे मा होनो जौदोआव सावो जे बेखौ होनो आरोना ओमफ्राय आंना बोराया एकदम मोजां मोनथारा आरो बे फिथाखौ ओरैनो इसे जायो खिन्थु इदि जाबाय थानो मोजां मोना इयो ओमफ्राय एनथाबबाथाय बा जाबाय थागोन आरो इयो ओमफ्राय थावनि फिथाखौ ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो थावनि फिथाखौ ओमफ्राय आंना एकदम खाफाला मानसावगासिनो दे टपि गाननानै सोर इदि जोमो देलाय जोमबाबो जोमनायनिबो एसे मा होनो सिमा थायो अयथासारद्राय एकदमबारे एसे गुदुं मोनदों आंसो मिथिगोना पुरा बिसनायाव मा दं उथायना लाबखायो आरोना ओमफ्राय जोमनानै फैखायो जोमनानै फैखायो ओमफ्राय टेनसन गैबावलासोनो आखाइ साखाइ खोबथे जायो न'खाय मेगन हुनलाय जखाय फुदुंबा अरखौ खोमोरबाय दिनै माबाखौ बोखारलाय नायनो बोखारबाय थाबाय नै आं हायनो इखौ नैयाव दोनथ' टेबोलाव सानैनि ओंख्रै रावबो गैया जाहैबाय नालाय जाबाय दे जागोन आरो खोमसिम खोबदो माबा जानो लुबैगोन नायग्राफ्रा जानो लुगैबाबो उपाय गैया मबाइलनिखौ जेनेबा इदि बिहरलायना जानो हानाय जानांगौमोन ना एकदमबारे मा होनो मबाइलनिफ्रायनो बख'नानै जानो हानाय जानांगौमोन जिखौ जानो लुगैदो इखौनो
होमबाथाय ओंख्रिखौ हरनो हागौमोन ना राननानै थोबसे थोबसे जोंखौबो होनबा मबाइलनिफ्राय रेडि मोननाथ' फ्लायगौमोन जों ओंख्रिखौ हरलायनो हानायबा होनलाय आफाबो थख्लायनि र' होनना रेडि मोनना लाबोना टं गोलैबायमोन आंहासो नोंखौ नायनानै दिनै आंनि बोराया पुरा मा होनो ओंखाम रानग्रा जादों सानैनिल' नालाय दिनै कुकारखौनो दहनना लाबोबावो नायलाय लाइनबो जागोन दे ओमफ्राय माबा मा होनो लाइनबो थांबावबायसो जि खोमसि खोमलावखा मै लाइटआ थाया होमबा जोंहा खोमसि जाथारगौमोन ना ओमफ्राय आङो दै गुदुं लायनि ना दै गुदुं लोङा थान्दा ना नोंबो गगा मोनदों दे गासिखौबो खुरैयाव हायखाजोबदो इयाव गासिखौबो हायजोबदो ना मानो ओंख्रि बुरजाखौ नाङा ना जाजोबनानै हायो सु दे होमबा माबाखौल' हाय होमबा नाखौल' जाबाय दे नांगौबा दा लांफैनो हागोन ओमफ्राय गारबा जानो हायाबा गारनाङा बिराद टेस्टि जाखादो नाखौ लांजोबनोसै दे दे इयाव सुबाव नाया दंबायनो जाबाय दे मासे दंबावो गैला दे नागिरनाङा जाबाय दे फुख्रियाव ना नागिरनाय होदो बोराया आंना गाबोन गारजागोन आं लांनोसै दै लायदो दै गुदुंखौ लायनि र' आङो माथो खोमसिसो जादों खोमसिथ' नुखागोनानो लाइन गैया ओमफ्राय दैया बिराद गुदुं एसे गुसु लगायनांगोन र' दै गुदुङा रेडि जाबाय दायो ओंखाम जानांगौ र' आंनो दैखौ हरलाय खाथियाव एसे अननानै लाइटआ बारा नांबावाखैनो गारामाखौ मोजां मोनलाय दै गुदुं लोंना होबाथाय मोनसेयावनो जायो जोंना ओंख्रियाबो ना हेल' नै ओंखाम जाखांनानै मा खालामगासिनो आरोबाव दालिम देमगासिनो खनासे जागा दोनबावदोंमोन नो उदैयाव आंना बोराया दालिम जाबावनांगोन दायो होननानै थाइसेल' लेम जानायसै बिदि गोदैखा जाजोब बेखिनिखौ बरिया गोदैथार ना दायो ओंखाम आरि जाखांबाय बेनिफ्राय मा होनो दालिमबो जाबावबायसो ओंखाम जाखांनानैनो ओमफ्रायो पात्ता गैया इयो माने आं रायलायदोंबाबो मानो होनबा पुरा फिल्म नायगासिनो इयो मा फिल्म साउथनिसो खोमा ना बिराद मुभि नायनो हाखागोयो ओमफ्राय आं एकदम बायो दानिया आं खालि ओरैनो थानाय टाइमाव ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो ब्लग भिडिअखौनो बांसिन नायो आं फिल्म नायनायानो जाया ओमफ्राय आंना बोराया ओंखाम जाखांनाय लोगो लोगो हरनि ओंखाम जाखांबाथाय मा खालामो खालि कम्बल सिङाव हाबबाय मुभि नायबाय थाबाय पुरा टुकुर टुकुरनो एकदम बारे खाथियाव लालायनानै मबाइलखौ आङो ओरै खालामना होबाय थायो इयो आरो ओरै लांफिनबाय थायो ओमफ्राय मा होनो दाथ' हर जाबाय नालाय मा ब्लग बानायबावगोन ना
फुङाव सोरांबाथाय बानायफिनसिगोन ब्लगखौ स' दा बेखिनियावनो बाय बाय फुङाव लोगो मोनसिगोन ना दा टाइमा बेसे जाखो साराय आठथा जाबाय दा हरनि ओमफ्राय आंबो दा भिडिअ एडिटिं खालामनांगोन बोराया दसे फिल्म नायगोन जिहेतु नायगासिनो दङ ओमफ्राय आंबो भिडिअ आरि एडिटिं खालामनोसै ओमफ्राय आरो बिदिनो उन्दुनो ओंखाराबाथाय बिदिनो ब्लग भिडिअ नायो आरो बेलेगफोरनि ब्लग भिडिअ नायो होमबासो माने गुबुनफोरनिखौबो नायबासो एसे मिथियो नालाय जेन'बा ना एसे नलेजबो मोनो नालाय ओंखायनो माने नायो आरो आङो बेलेग मानसिनि ब्लग नायो जेनेबा हिन्दीफोरनिखौबो नायो बर'निखौबो नायो बिराद मोजां ब्लग भिडिअ होग्रा जाबाय दाना जोंना बर'फोराबो ना मोजां मा होनो चेनेल फैगासिनो दङ नायनानै थायो आरो बेफोरखौनो स' दाथ' टाइमा जाबायानो हर आंबो भिडिअ एडिटिं खालामनोसै ओमफ्राय साराय आठथा बाजियावसो उन्दुनो ओंखारा होमबाबो जों ओंखाम जाखांबाय नालाय ना 10ता 11तायाथ' जाखायोआनो जोंहा ओमफ्राय बिदिनो इ फिल्मथ' नायखायोआनो सानफ्रामबो होनबाबो जायोना मालाबाल'सो नाया ओमफ्राय आंहाबो बिदिनो भिडिअ एडिटिं खालामो मायो ओमफ्राय एडिटिं खालामखांनानै माने उन्दुनो ओंखारा बायदिबा बिदिनो ब्लग भिडिअ नायनाय मानायावनो टाइम थाङो आरोना ओमफ्राय माला 10ता 11ता जाहैयो पात्ताखौनो मोना ओमफ्राय दा फुङाव लोगो मोनसिगोन बिदिब्ला नोंथांमोनखौ दाथ' हर जाबायानो गुड नाइट बयनिसिमबो